खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय थ' दिनैनि बे भिडिअआवहायबो नोंथांमोना माखासे मानि दखनानि कालेक्शनफोरखौ नुगोन माखासे मानि कालेक्शनफ्रा दाखालि जोब्बायमोन आउट अफ स्टक जाबायमोन थ' आङो बुंहरदोंमोन जोब्बाय गैथ'लानानैहाय माखासेफोरखौ थ' दिनैहाय आरोबावनो नोंथांमोननो देखायबावगोनसै आङो नायलांदो नोंथांमोना जायफ्रा दखना बायनो थाखाय गोसो आंनि बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना थाबैनो अर्डार होना लानो हागोन दायो क्रिसमासनि अफारावहाय मोनगोन नोंथां फार्स्टआवहायनो आं देखायो नै आं गाननानै दङ पिंक कालारनि दै थ' बेफोर गासैबो नोंथांमोना मोनगोन दायो आंनियावहाय ओरैबादि मोजां स्मुथनो गाननोहाय थ' आंहाबो मोनसे प्रग्राम दङ थ' बेयावहायनो आं थांनो रेडि जादों जोबोर समायना मोजां मोननायखायनो आं गानबाय नायदोनै नोंथांमोना जुदि लानो गोसोबा बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव थाबैनो अर्डार खालामना लानो हागोन थ' दायो नायदो नोंथांमोना नै बे आं जे गाननानै थादों बे एखे डिजाइनानो खिन्थु आगरा आरो नैबे आगरा बनायदोंना गुफुर कालारजों एरनाय थ' बेयो जाहैबाय नै गल्डेन कालारजों एरनाय दै थ' बे मोननैखौ मोनगोन नोंथांमोना बे सेम कालारावहायनो सेम आगराव खालि आगरनि कालाराल' बेलेग थ' नायदो नै बे आं जे गाननानै थादों बे माने एखे कालारावहायनो बे सेम आगर दानाय आरोना थ' नोंथांमोना बेखौ मोनगोन थ' नोंथांमोना नायबावदो नै बे कालाराबो आरोना बे डिजाइनाबो दाखालि आं जे देखायदोंमोन गासैबो जोबजोबनानैहाय बेयो गोदान सफैबावबाय नै थ' नोंथांमोना दायो मोनफिनबावगोनसै बेखौहाय जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन दायो क्रिसमासनि थाखाय जायफ्रा अर्डार खालामदों आरोना सहैनोथ' एटलिस्ट माने मिनिमामानो 5 to 6 days आलाय नांखायो नालाय बेनिखायनो थाबैनो अर्डार होना लानो हागोन नोंथांमोना नायबावदो नै बे कालाराबो ओरैबादि मोजां ओरैबादि समायना आरोना बोरैबा समायखागोन एखेबारेनो बेरग्रांलायगोन आगराबो ओरैबादि मोजां एरनायनिखा नायदो नै जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लाखादो माने भिडिअ होनाय लोगो लोगोनो बुकिं जाजोबो नालाय थोस्लाबलाया थ' नोंथांमोना थाबैनो अर्डार होना लानो हागोन थ' नायदो नोंथांमोना नै ओरैबादि मोजां डिजाइनावहाय आरोना गोबाव समनिफ्रायनो बे डिजाइना बेलेग बेलेग कालाराव रेडि जाबायमोन थ' दायो नै बे कालारावबो रेडि जाबावबाय नोंथांमोना दायो बेखौ मोनगोनसै थाबैनो अर्डार होना लानो हागोन ओरैबादि समायना बे ताब कालारावहाय थ' नायदो नै नोंथांमोना ओरैबादि मोजां कालारावहाय नोंथांमोना बेखौ मोनगोन दाखालि देखायनायफ्रा गासैबो जोबजोबबायमोन गोदान सफैफिनबावबाय नै बियो दायो एभेलेबेल मोनफिनबावगोनसै जायफ्रा सोंहरदोंमोन थाबैनो बुकिं खालामना लानो हागोन नोंथांमोना नै बेयावहाय एकदमनो हालका पिंक कालारावहाय ओरैबादि समायना आगरजों एरनाय आरोना थ' दायो नोंथांमोना बेखौबो मोनफिनगोनसै आंनियावहाय ओरैबादि समायना आगरजों एरनाय फास्रानि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो नै थ' दायो नायदो नै नोंथांमोना ओरैबादि मोनसे समायना लेटेस्ट डिजाइन दै बियो थ' नैबे डिजाइनखौ दायो नोंथांमोना मोनगोन बिराद गाननोबो आराम स्मुथ गुरै जागोन जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन थ' दायो नायदो नै नोंथांमोना बे आकाशि कालारावहाय नोंथांमोना दायो बेखौहाय मोनबावगोनसै आंनियावहाय ओरैबादि समायना मोजां आगरजों एरनाय थ' जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लाखादो क्रिसमासाव गाननो थाखाय अफाराव मोनगोन दायो नायदो नै नोंथांमोना बे बेताब कालारावहायनो गुबुन मोनसे डिजाइनावहाय नोंथांमोना बेखौबो मोनबावगोनसै ओरैबादि समायना आरोना थ' दायो एक्चुअलि नै गुबुन गुबुन डिजाइनावहाय बे बेताब कालारावहायनो बिरादनो सोलिसावदों जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार दायो नोंथांमोना नायदो नै बे मोनसे इउनिक कालारावहाय बे डिजाइनखौ मोनगोन नोंथांमोना जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गासैबो लिमिटेड स्टकआव दङ आरो नायदो नै नोंथांमोना दायो बे कालारावहाय बे डिजाइनखौ मोनगोन नोंथांमोना ओरैबादि समायना आगरजों एरनाय जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन
दायो क्रिसमासनि अफारावहाय मोनगोन नोंथांमोना गासैबो लिमिटेड स्टक दङ थाबैनो अर्डार होना लानो हागोन दायो नोंथांमोना नायदो नै पार्टनि कालेक्शन दाखालि आङो खयरि कालारावहाय बे एसे सिमिलार डिजाइनावनो देखायदोंमोन नैबे डिजाइना एसे बेलेगमोन आरोना तो दायो नोंथांमोना बेखौ आंनियाव मोनसिगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दायो गासैबो क्रिसमासनि अफारावहाय मोनगोन नोंथांमोना नायदो नै बेयावहाय पार्टनि कालेक्शन जायफ्रा सोंहरदोंमोन आरोना तो नैबे कालारफोरखौहाय आङो दाखालि देखायदोंमोन मेहेंदी कालार ओमफ्राय माने बेगुनि कालार ओमफ्राय ग्रीन कालार बे मेरून कालार बेफोरखौहाय तो दायो दिनैहाय बेयो सफैफिनबावबाय जोब्बायमोन तो नोंथांमोननो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बेयो एखे डिजाइनानो दाखालि देखायनाया बेनिखायनो आङो बेखौ बेखेवाखै नोंथांमोननो जायनो नांगौ दाखालि बै भिडिअखौ थांनानै नायनानैहाय नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन माखासे मानि कालेक्शनफोर दंबावो तो दायो आङो देखायनो सम गैला नालाय बेखायनो आङो बे मानिखौल' देखायथ'बाय दिनैहाय जायनो नांगौ नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय बयनिबो सिम गोजोन्थों